Halo. Kalau bisa aku one notice mane abo to kaisa political platform abo bahai ke abo one notice political form to sanathang angke आगे बाहायनो ओ बाहायनो खलायजा जेमन नेडा कायसा सिनि नोटिस नि बिसंग नेडा हनै दङ आ नेडावो बीजेपी ताय जे सिनि नोटिस नि आन्दार जे चिकन जुगन पार्टी दंनाय बरक जतो एलायन्स खाय सामं तां माने आबना यूनिटी थांसा बर हेकेन कामलाय दं के सेम नगो ताबि नोटिस जेता माने आ बाहायनो ए नों जदि सिनि इशु तामबा इशु तो इसे नों कक साना नांनाय केनके आरा नों आबो तैले बो हाय इसुनो सानाय बताबो मेघालय गोबां दङ बर बुंते इसुनो तै सानाय इ स्टेट नों बो हायके तंसले दं आबो आलादा मेटार मै थांगुटा हायबानो जदि आबो हाय खलायना कत खलायदि आबो कोन माना माता करिसे तमांके निनि इसुनो से नों मायावो ताय ओइनो थांना निंगानके आबो आलादा मेटार हाय ओंइ तंजागुटा आंके बयलानो फार्स्ट अफ ऑल हामबाय सिनियर 5 मानजा सिनोक्रारो जों दिनै मीडिया पर्सन रिंमानि कारणखौ बनो जों दिनै कटाल पलिटिकल प्लेटफर्म जों डिक्लेरेशन रन थांनाय दंगो के बिनि बागै रिनान बागै जों दिनै मीडिया नो रिंना नांखा ओंखाय नंबर 1 सिनि दिनैनि जेटा मेन इशू सिनि पार्टीनि बुमुं कांके टीएलएफ जों कटाल न्यू प्लेटफर्म टीएलएफ दिब्रासा लिबरेशन फ्रंट अबंखा सिनि बुमुं जों अबुमुं टाउन बगै मा खाय हिंगांके जों अर तिनि फाइनेर अबंमा पार्टी जों थांनाय अबंमा खोरंजा अर जों ताबो तिनि बासानाय र जे तंनाय र तीनटा पार्टी नि बरक रक कायसा जागा फायो जों तिनि अ जागाबो ओ पार्टी न डिक्लेरेशन खायो इंगे तिनी आबन बागैनो जों नांमानि कारण कांके नंबर 1 के सिनि स्टेटहुड डिमांड नंबर 1 इम्पोर्टेंट सिनि तिब्रासारावनो जों मोथांनानि बा ऑपरेशन खायनानि थांकांके अबुनो दरकार ना बुगु बनि बागै जों तिनि अबुनो कटाल मंच खलायो जों ताबो सिनि बांमा जे ताबो तिब्रालन सामना साब्रा स्टेट सामु थांनाय र बरक आसबजाक बाक्साबा अन्य पार्टी को खलायजा गोबां पार्टी बे इनवल्व दंबाय खाय इंटरेस्ट करै खायो बनि बागै जों दिनै जतनो अरा फायो बरकनो जोंबाय जয়েন खायो मुभमेंट खायनाय बागै दिनै अजागाव जतनो न लुमै आह्वान खायो जों जतनो हामबाय लुबै गसार नंनि जे तीनटा पार्टी बुबो पार्टी मिलै तिनि अब एक जगह तुमका जों दिनै तीनटा पार्टी मिलिमानि कांके नंबर 1 कांके एसडीसी स्टेटहुड डेमोक्रेटिक पार्टी नंबर 2 हंका यूथ आईपीएफटीटी आं बर्तमान प्रेसिडेंट दङ तारपरे पेकिसा हंका सिनि तिप्राहा पार्टी सिनि एल्डार एडवोकेट बिनि देबुरमा बरंनि नेतृत्वे हंके जों ओ तीनटा पार्टी जारा तिब्रा लैंड मुभमेंट खायनेर जों एक जागा फायमानखा जों स्टेटहुड जे सानमानि केबो एडिशनल बेस खायना आलादा ते एरिया को खबनाय कताल खब जानाय दं एरिया अब हंकांके ताबो तो मैक्सिमम जेटा जेन्युइन तो माने एडीसी एरिया नो बेस खागजा जा जागाबो जत स्नामजाक अबनो तैनो जों ताबो आपातत डेभलपमेन्ट साब्रा स्टेट नि बागै आन्दोलन खायनानै याबो नंसे सिगां मते दुई कानि पार्टी दं आंचलिक पार्टी दं बरबो कायसे ट्रिबुलेंस सानो कायसे गेड ट्रिबुलेंस सानो बंग आबै नंने ताम फेलाय मुंगा दं हायका एबा ताम बगै दर आर खै थां बरबो हे गदाल जाक नर गदाल खै मा खलुपिका आबो फेरमानि के गोबांमा कक साजांनाय जतों हायबोना आं शॉर्टेज माने शॉर्ट लिबाबो जेटा बरकनो बुजतै के साबनो सिनाबो फेरमानि गोबांमाना दं जे मुंगम दिताबो जों आईपीपी दंपुरो एकदम सैक्रिफाइस खालाय साकथारै नगनि कामना खिबि बुजुनतो जों आन्दोलन स्ट्रागल खायनाय बागै बेरायखा किन्तु जखन 2018 बीजेपी बाय एलायन्स मनि परेंखानो तालारि रिजाखा
kuna आंदोलन खालामो मालिया खालायना हंगा कासे ताला चाबि जों थाकजाखौ बाहाय खालायनाय आबो लिडार उकलग तंगै बरक साया आबो हायबानो जों आंबो लिडार खालायबाय जाबाय आबो के जत पाब्लिक न बरक आकमनो खुलगै सायनिया जास्ट बरक ताबो जे आगे सिबिं पार्टी तंमा हिके तंलाय सालायके तंलाय केते किसा पार्टी सकै फिके तेविसा आईपीएफ जखन दुर्गरं थंमन परे टिप्रा मथा निफे बिखा पयला जातिउल पार्टी बा गोबां मा बुमुं दैफोनो फायकेना बरक बाहायनो आबायके तैजा हाय हाय खलाय कुजु गासाय फायके बरकनि नम्बर 1 मुदा ग्रेटार टिप्रालेन्ड माने जों ठीक आसे जों आसोखौ तंग मरक खायदि जों आजरा खायले आईपीएफ बु खायमिया बा जों तंखा हिंगे हायबानो जरा जों मानदै खाया ननि जानजार तंगो के बरक बाहायनो ताबनो खा हायनो हाय सरकार फायमन परे बा एडीसी गवर्नमेंट चालमनि परे इनकानो आस्ते आस्ते बरनि आंदोलन कमार तामन बागै आंदोलन खलाय बरकनि पकेट फायदेनि बागै बरक जानानि बागै गोबां मा इशू उमै थांका बनि बागैनो बरकनि आंदोलन ताबो बजत बरक खायमालिया ते किसा हंका बरक जेता बरक बीजेपी बे एकट खायमानि आबो बाहायनो ताबो जास्ट बुखबायसे मिजि एकट किन्तु इमप्लिमेन्ट आबो खालायमिया हेंगे आबोनि बागै जों ताकुरकनो जतसिनि बरकनि जेता नुमानि खालायमियानि बागै खायनायले जे साफाफोन खायनो नांहायसे जों ताबो बीजेपी दङ खालायमिया आईपीएफ दङ खालायमिया माइक्रै जबा खालायाखले बानिनि दाबि सायनाखले न दाबि मानिया आबो जतनो सायमान ओ डेमोक्रेसी कान्ट्री वो फानंथै बानिनि जे जाखाफा नंदि आबो बागै खायनाय साननाय गरै गला माया के बरक ताबसो सान्यां गाबां खायनाय गरै मायाङै दङ जास्ट हाइन पलिटिकल राजनीति थंनाय दङ अर मासे यांका तायसे अर थांलायो अर जाजाय यांका तायसे पार्टी थांलायो हाय ओंनाय दंलायो ता नांमाने जेता जबा दंमाने जेता आंदोलन स्ट्रागल जेता निनि कग्रि फायमाने पाब्लिक न आबो का खायजे गया सरकारा दङ या बताबो नों एको बीजेपी सरकारा दङ के नों ताबो डाइरेक्ट जों हायके नों बाय विथड्रं सिने बा हम खायसिनाय नि डाइरेक्ट सालाय मानो बरक किन्तु सालाय बरक सालाया के तामनो सालाया आईपीएफ बुसेम तिब्रामा ता बुसेम के सीपीएम नि नीति का आलादा बबाय द फेर के जों गाबनो सिनि जे तिब्रासानि मुक्ति अबुनु जों तिनि आरो एनाउन्स खायमानि परे जों सिनि प्रेसिडेंट नंका सिनि एल्डार बिनय देबर्मा एडवोकेट ताइ सिनि भाइस प्रेसिडेंट कृष्ण मोहन जमातिया ताइ भाइस प्रेसिडेंट सुनादन देबर्मा सिनि एल्डार गानथ दं ताइ बाद बाकी दंनाय सिनि एजीएस रमेन बिया yang Sonjit bro organizing tai bar bakke sini vice chairman okra tong sini member sini yang pu member angke general secretary ana nungmani ka mohon jomati ano ani good name ke Shatrugna Jomati